क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय इं 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानानै जौसिन मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिदों क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर कमल बड'सा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, ALRS बर' बाजार डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO सरन नार्जारी, मिरु एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारी आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारजों लोगोसे लोगो आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि आरो माखासे सोद्रोमाफोर गुबुन गुबुन जायगानि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। देग्लाय बोसोरनि जि मेट्रिकनि आनजाद आरो बे आनजादनि उनाव जोङो जिहेतु बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनिफ्राय जागायनानै जिल्ला दख'रा गावबागाव जिल्लानि बा दख'रानि सिङाव आरो मिरुआ गासै आसाम नाङै बर' मिडियामनि मेट्रिकआव जायफोर साबसिन रिजाल्ट खालामदों टप बिथांमोनखौ सा 10 सायख'नानै जोङो बरायनाय बा मान बावनाय जायो मिरु आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों। आरो दिनै आङो बे जायगायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे अडिट'रियामाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सा 10 स्टुडेन्टफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। आरो बेयाव बे मोनसे फरायसा फरायसुलिफोरखौ एनकारेजमेन्ट, बिथांमोनखौ मटिभेसन आरो बिथांमोना क्लास 10 नि आनजादसिम थाखोसेनिफ्राय फरायनायनि जि मोनसे खस्थ' बिथांमोना परिश्रम खालामबाय आरो गोब्राब नाजानानै जिउनि मोनसे स्टेप मोनसे फेजनि आनजादखौ मोजाङै उथ्रिसारबाय। बेनिनो मोनसे बिथांमोनखौ मान बावनाय बा बरायनाय जों हाबाफारि लायो। गुनगोनां सोलोंथाइनि जि मावथांखि मिशन क्वालिटी इडुकेशननि जि मोनसे जोंहा एजेन्डा आरो 2006 आरो 7 निफ्राय जि कन्टिनिउआस प्रसेसआव जोङो मावगासिनो दङ। गार्जेनखौ लोगो हमनाय, स्टुडेन्ट लोगो हमनाय, टिचार लोगो हमनाय, बर' मिडियामनि मादार टां मिडियामाव गुनगोनां सोलोंथाइखौ इमप्रुभ खालामनाय आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, सोलोंथाइ बिथिंजों हिउमेन रिसोर्स दानाय, बे मोनसे एजेन्डानि नैबे क'क्राझार जिल्ला एबसुनि बे बरायनायाबो। आरो बेखायनो दिनै गोबां फरायसा फरायसुलि बेयाव बाहागो लादों, गोबां स्कुलनि, प्राइभेट स्कुल, सरकारि स्कुल। आरो आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबा मावनाय बे ओरैनो दैयाव थाङाखै। आरो दिनै गार्जेना जोथोन लानाय, स्टुडेन्टआ गावनो नाजानाय, गावनि थांखि होसोनानै माने गावखौनो सासे सुबुं धोन हिसाबै दानाय बा केरियार दानायनि थाखाय जि मोनसे गावबा गावनि जिउआव जि मटिभेसन, बे मटिभेसननि आधारावनो दिनै बे रिजाल्टआ मोजां जादों। न' डाउट देग्लाय बोसोराव गुण'त्सबनि रिजाल्ट बा मेट्रिकनि रिजाल्ट बिटिआर ओनसोलाव खोब गोजोनथावना सेटिसफेक्टरि नङा। थेवबो जोंनि फरायसा फरायसुलिया स्कुल वाइज स्कुल बेसिसाव फरायसालि लायै फरायसालि, सरकारि स्कुलानो जा, भेन्सार स्कुलानो जा, प्राइभेट स्कुलानो जा मोजां रिजाल्ट खालामदों। आङो गासैबो देग्लाय बोसोरनि क'क्राझार जिल्लानि उथ्रिसारनाय 75% बर' मिडियामाव जायफोरा गासै उथ्रिसारबाय बे उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों। आरो नैबे टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आं बरायदों आरो आसा खालामदों जे इयुनाव जोङो गोब्राब नाजानानै आरोबाव साबना हामना मोजां रिजाल्ट खालामनानै जिउ दानायनि जि मोनसे थांखि बेखौ होसोगोन। आरो अकल फरायनायल' बेखौ जोङो एजेन्डा हिसाबै लाखियाबासिनो गावजे सासे बर' हारिनि सुबुं आरो माहारिबाद जातीय चेतना फिलिंसा जे गावनियाव थानांगौ। बिमा बिफानि फारसे मान होनाय, फोरोंगिरिनि फारसे मान होनाय, गावनि समाज आरो हारिखौ गेरेमसा माहारि खालामनायाव बयहाबो जे रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ जोङो नायनांगोन। बे मोनसे खोथाखौबो आं बुंबावगोन जे गोबां स्टुडेन्टआ बे मबाइलनि जुगाव आरो बे जि माखासे परिबेस परिस्थिति जायो माने माइनर आरो एडोलेसेन्स पिरियडआव जे जोङो नुदों जे एन्टि ससियेल, चाइल्ड मेरिज आरो जानाङै माखासे खोनानाङै मिथिनाङै घटना जाथायफ्रा जोंनि समाजाव सोलिगासिनो दङ।
दा बेखौ गैया खालामनो थाखाय एबसुआ नाजादों फरायसा फरायसुलिया मोजाङै गावनि जिउ दानायनि फारसे गोसो होनानै गासैबो एन्टि ससियेल एन्टि खामानिखौ जोङो नागारनांगोन आं बेखौनो सुबुरुन होयो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय मेट्रिक आनजादाव बे फरायसाफोरखौ दिनै टप 10 गासै 10सा फरायसाफ्रा आवग्रिनो हादों आरो बिनिनो दिनै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नैबे अडिट'रियाम हलाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो दिनै गासै फरायसाफोरखौ दिनै जोङो बरायदों आरो बे बरायनायनि गेजेरजों दिनै जोङो जाय फरायसाफोरखौ दिनै बरायनो मोनबाय जों जोबोरैनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनहा अराय सम गावनि थांखियाव जाहाथे मोजाङै नाजानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव साफा साफा अलंबार हिसाबै जोङो मोननो हायो जोङो बेखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो हास्थायदों आरो गोबां फरायसाफ्रा दिनै क'क्राझार जिल्ला एबसुजों बरायजानो मोनाखै आरो बिथांमोनखौबो आङो खावलायदों दिनै जाय फरायसाफ्रा दिनै जिल्ला एबसुजों बरायजानायाव खाबु मोनाखै बिथांमोनहाबो जाहाथे गावनि थांखियाव सहैनायाव जाहाथे गोसो होनानै फरायो बेखौनो जोङो खावलायदों आरो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव दिनै 1000 खाथियाव दिनै जाय फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखै बिथांमोनखौबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै जोङो खावलायगोन जाहाथे गोसोआ बाया जाहाथे गोसो होनानै फरायफिनो आरो जाहाथे जोङो दिनै फेल जाबाय होननानै गुबुन जायगायाव थांनानै जाहाथे गावनि थांखिनि फारसे दोरोदनानै जाहाथे जोंनि बर' लाइमोन बा फरायसाफ्रा जाहाथे आलाय आथानि जाया दिनै जोङो नायदों क'क्राझार जिल्लानि सिङाव गोबां फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै दिनै दङ दा बेनिखायनो जोङो गासै फरायसाफोरखौ दिनै खावलायगोन दा बेखायनो दिनै जाय फरायसाफ्राबो दिनै उथ्रिसारबाय सेथि मासि आवग्रिनो हाबाय आरो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो गासै टप 10 हिसाबै जोङो बरायो आरो बै बरायजानाय फरायसाफोरखौबो जोङो गोथारै खावलायगोन थासारिया दिनै जोंनि गेजेराव गोबांथार मोजां होननानै जोङो साननो हाया मानोना दिनै गुबुन गुबुन माने कलेजाव फरायहैगोन दा बे कलेजाव फरायहैनायाव गुबुन गोबां जायगानिफ्राय फरायफैनाय फरायसाफोर लोगो मोनगोन दिनै गासिबो फरायसाफोरखौ जोङो मोजां जाजानो जोङो खावलायो नाथाय बिमा बिफानि जानगार जानाय लोगो लोगो गोबां फरायसाफ्रा जोंनि समाजनि बेरेखा खामानि मावनायाव गोबां बेबायदिनो फरायसाफ्रा मावनानै गावनि थांखि फारसे सहैनाय नुवाखै दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि गार्जियानफोर हास्थायनाय जोंनि फोरोंगिरिफोर हास्थायनाय समाजनि दैदेनगिरिफोर जि हास्थायनाय बर' हारिनि साफा साफा अलंबार हिसाबै जोङो गावखौनो जाहाथे दिन्थिनानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जों साफ्रोमबो जाहाथे मदद खालामनो हायो बेनि थाखाय जों अराय सम जोंनि फरायसाफोरखौ जोङो खावलायदों दा बेनिखायनो जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे गुबुन कलेजाव फरायहैगोन गावनि थांखिखौ होसोनानै जाहाथे बै जायगायाव थांनानै गावनि फरायनायखौ जाहाथे माने लेहेम खालामा जासे बिमा बिफानि साननायखौ लेहेम खालामा जासे गोसो होथाबनानै फरायगोन आं बेखिनि फरायसाफोरखौ खावलायदों दिनै जाय फरायसाफ्रा दिनै बरायजाबाय अराय सम जाहाथे बरायजाबाय थानो हायो जोङो बेबायदिनो बिदिन्थि नुदों गोबां फरायसाफ्रा बरायजाखांनायनि उनावबो न' फारसे गावनि आनजादाव गाज्रि जानानै न' फारसे गिदिंफिननाय गोबां फरायसाफोरखौबो जोङो बिदि नुदों बेखायनो दिनै बरायजादों हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों नाथायबा फरायसा बिथांमोनहा दिनै बे गोजोनखौ लानानै अराय सम गोजोनै जाहाथे फरायलांबाय थानो हायो बेखौनो इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों आरो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो मेट्रिक आनजादाव देग्लाय 2025 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्ला हिसाबै जों जोबोद गाहायाव दङ दा बेनिखायनो जोंनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जों गोजौ लामा फारसे बोरै लांनो जों बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां सिन्था खालामदों आरो बिदिनो गोबां फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय खामानिफोरखौबो जोङो मावदों दा दिनै जों बेखायनो फोरोंगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों जोंनि समाजनि गासै दैदेनगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों जाहाथे जोङो मोजां मोनसे परिबेस दानो हायो आरो बे परिबेसाव दिनै जोंनि फरायसाफ्राबो गावखौ
थांखियाव सौहैनांगौनि थाखाय गोसो होथाबनानै जाहाथे फरायो जों बेखौनो अराय सम खावलायदों। फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे जोंनि क'क्राझार जिल्लाखौबो जोङो गोजौ फारसे जों बोरै लांनो हायो बिनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांखि लानानै दङ आरो जोङो गामि गामि आरो फरायसालिफ्राव हाबनानै बे खामानिखौ जोङो मावनो थाखाय सिगाङाव जेरै मावदों एबार जोङो बांसिनै खामानि मावनो जोङो थिरांथा लादों। बेनिखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो दिनै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा जायफोर फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजादाव जाने उथ्रिसार जानो हायाखिसै बिथांमोनहाबो जाहाथे गोसो होथाबनानै फरायफिनो आरो गावनि थांखियाव सौहैफिननो हायो बिनि थाखाय जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फैगोन बोसोराव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामो बिनि थाखाय आङो खावलायबाय। आरो जोंनि जिखि हारिनि दिनै जोंनि क'क्राझार जिल्लायाव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव थानाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दिनै गोबां गुबुन मिडियामफ्राव फरायनानै दिनै दङ आरो दिनै जायफोर फरायसाफोरखौ जोङो बर' बिजोंखौ लानानै जोङो दिनै गामि ओनसोलफ्राव जोङो थाङै थाङै खावलायदों जाहाथे जोंनि बर' मिडियाम बर' बिजोंजों फरायनानैनो जोङो साफा साफा माने साक्सेस खालामनो हानाय बा साक्सेस खालामनो हानाय आरो जोङो बर' मिडियामजों फरायनानैनो जोङो साफा साफा बिदिन्थि महरै जों लांनो हायो। बिनि थाखाय जोङो थांनाय बोसोरावबो गामि गामि खावलायदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ बर' बिजोङाव फरायनानैनो जोङो साफा साफा साक्सेसफुल जानो हानाय आरो बिदिन्थि महरै जानो हानाय आरो नांगौ बायदि बर' बिजों फरायनानैनो जोङो मोननो हायो बेखौनो जोङो अराय सम जोंनि समाजनि गासै दैदेनगिरिफोरखौबो जोङो खावलायदों। दा गोबांनि साननायावथ' बेनो थाबाय जे बर' बिजों फरायनानै मा जागोन मा जाया आरो दिनै गोबां फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा नांगौ बायदि गैया। बे फोरोंगिरिखौबो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै सावरायदों, दिनै साहित्य सभा हिसाबै बेखौ सावरायदों। मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव जाहाथे नांगौ बायदि फोरोंगिरि मोननो हायो बेखौ लानानैबो गोबां सावरायदों। थांनाय समफोरनि जोंनि सिगांनि बाथ्राफोरखौबो सानोबा दिनैबो सानोबा जोंनाव नांगौ बायदि थांनाय समफ्रावबो नांगौ बायदि फोरोंगिरिखौ जों मोनबोआखै। बिनि गेजेरजोंनो गोबां जोंनि सिनियरफोर गोबां बर' बिजों फरायनानै साक्सेस जानाय उदाहरन दङ। दा बेनिखायनो घाबरायनांगौबो जेबो गैया। दिनैनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्राबो जों जिखि थासारिजोंनो फैया मानो बिनि गेजेरजोंनो गाव गावखौ साफा साफा बर' बिजोंजों फरायनानै फरायसा हिसाबै जोङो उदाहरन हिसाबै दिन्थिनो हानांगोन। गोजोन्थों।